ना मुङा औ सार गिबियावनो माने स्केल आरो ताल बेखौ एसे नोजोर लाखिनाया मोजां नङा होमबा औ सार नीलेश्वर देंखो हागोन ना खननो हागोन दे सार स्थायी आरो अन्तरा हलो ना स्थायी आरो अन्तरा जोंथ' जा नीलेश्वर देंखो बेखौबो खोनाबाय दायो दोंसे रायजो राजा बिथांमोनखौ गोसो गोजोनग्लाय होनो हानाय बायदि हिन्दी मेथाइ दोंसे खननो हागोन ना एसे रंजानो हानाय बायदि जायखिजाया हागोन दे आं खोमोन आरो